खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। डिमा हासाव बिसायख'थियाव टिकेट मोनासै मन्त्रि नन्दिता कार्ल'सेआ। हरखाब लोरबां जादों मन्त्रि पीयूष हाजरिकानि सावस्रि। फोरोंगिरिफ्रा गनायथि लानानैसो गोजौ सोलोंथाइ लानो हागोन। खान्दलियाव हाग्रानि मैदेरनि उदखार, मोनब्रै नखरा थेर-बेथेर। अराङाव 136.43 केजि गान्जाजों लोगोसे सानै फालांगिरि हमदों। सिला फोथाराव बिजेपि दैदेनगिरिफोरनि दादागिरि। गसाइगावनि हाब्रुबिलाव आइजो बिपिएफनि सांग्रांथियारि मेल। गागि लिरगिरि नन्देश्वर दैमारिनो साहित्य अकादेमि बान्था 2023। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि मोब्लिब बिफाननि मन्त्रि नन्दिता कार्ल'सेआ मोखां साइड'। बावैसो जानो गोनां नर्थ कासार हिल्स अट'नमास काउन्सिल बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय नन्दिता कार्ल'सेआ मोननै बियाबनिफ्राय टिकेट बिदोंमोनब्लाबो टिकेट मोनासै। मख'नो गोनांदि फैगौ 8 जानुवारि खालि खुंजानो गोनां नर्थ कासार हिल्स अट'नमास काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय काउन्सिलनि गासैबो मोन 28 बियाबनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिजों लोगोसे कंग्रेस दलआबो बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावबाय। नाथाय बिजेपिनि सा 28 बिजाथिफोरनि फारिलाइयाव मन्त्रि नन्दिता कार्ल'सेनि मुं गैया। रिपर्ट बायदिब्ला बिजेपिनि सा 28 बिजाथिफोरनि फारिलाइयाव 3 आइजो दङ। बेखौबो मख'नो नांगोनदि काउन्सिल बिसायख'थिनि बांसिनै सावरायजानाय मोनथाम बियाबा जादों सोनाब माइबं, हाथिकालि आरो देहांगि। बे मोनथाम बियाबनि सोनाब माइबंआव महिद हजाइनि हेंथायै कंग्रेस बिजाथि तिराज लांथासा, हाथिकालि बियाबाव निरन्जन हजाइनि हेंथायै कंग्रेसनि बिजाथि देबशिस लांथासा आरो देहांगि बियाबाव बिजेपिनि बिजाथि देबलाल कार्ल'सेनि हेंथायै कंग्रेस बिजाथि कम केम्फ्राय। नोजोरथावनादि मंगलबारखालि फोसावजानाय बिजेपिनि बिजाथिनि फारिलाइयाव आथिखालाव काउन्सिलनि गोबांसा इएम आरो मेम्बारनि मुङा दानजादों। हरखाब लोरबां जादों मन्त्रि पीयूष हाजरिकानि सावस्रि। जाउनाव गोख्रैनो देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों पीयूष हाजरिकाखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला पीयूष हाजरिकाया दिनै फुङावनो तिताबराव खुंनाय दोलोनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय थांदोंमोन। नाथाय लामा ससेयावनो मन्त्रि हाजरिकानि सावस्रिया हरखाब लोरबां जायो। जाउनाव पीयूष हाजरिकाखौ जरहाट मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव गोख्रैयैनो थिसननाय जायो। रिपर्ट बायदिब्ला जरहाट मेडिकेल कलेजाव डाक्टारा पीयूष हाजरिकाखौ टेस्ट खालामनानै सरासनस्रा ट्रिटमेन्ट होयो। बबेखानि मन्त्रि पीयूष हाजरिकानि गारामा नालायाव जेंना नुजाथिदों। नाथाय बिनि सावस्रिखौ साननानै जेबो जिंगानांगौ गैया होननानै डाक्टारा बुंदों। बेजों लोगोसे मन्त्रि पीयूष हाजरिकाखौ साननैसो जिरायथ'नानै आरामाव थानो थाखाय डाक्टारा सुबुरुन होदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रायजोनि फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। फोरोंगिरिफोरा गनायथि गैयालासे गोजौ सोलोंथाइनि थाखाय मुं थिसननो हानाय नंलिया। फोरोंगिरिफोरा गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय गनायथि लाथारनांगोन। सोरखारा गनायथि गैयालासेनो गोजौ सोलोंथाइ लागासिनो थानाय फोरोंगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोन। फोरोंगिरिफ्रा गनायथि गैयालासेनो बिएड कलेजावबो मुं थिसननो हानाय नंलिया। जुदि सोरबा फोरोंगिरिया गनायथि गैयालासे गोजौ सोलोंथाइनि थाखाय मुं थिसननानै हमजायो, अब्ला रायजो सोरखारा बै फोरोंगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोन। मख'नो गोनांदि आसामनि डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एडुकेशनआ रायजोनि गासैबो स्कुल इन्सपेक्टरनिसिम जारि खालामनाय बिथोनलाइयाव रोखायै मख'नाय बायदिब्ला रायजोनि गुबुन गुबुन प्रभिन्सियेलाइज सेकेन्डारि स्कुलनि माखासे फोरोंगिरिफ्रा सिगाङावनो गनायथि लायालासे गावनि सिबिथायनि गेजेरावनो प्रफेशनेल क्वालिफिकेशन लागासिनो दङ। नाथाय आसाम सिभिल सार्भिस एक्ट 1965 नि 13 नं दफा बायदियै सासे सुबुङा सोरखारि सिबिथायाव थिसननाय मोननायनि उनाव खुंथायनिफ्राय गनायथि लायालासे गनायजानाय बोर्ड एबा मुलुगसोलोंसालिनि आनजादनि थाखाय थियारि जानायनि गनायथि गैया। बेनिखायनो फोरोंगिरिफोरजों लोगोसे सोलोंथाइ बिफाननि मावफारियाफ्रा गनायथि लायालासे जायखिजाया गोजौ सोलोंथाइ लायोब्ला
आसाम सिविल सार्भिस एक्ट 1965 नि 13 नं दफाखौ नेवसिनाय जायो आरो बेनि दायनिगिरि जायो। बेनि थाखाय बैसोर फोरोंगिरिफोरखौ थिखानाय साजा होनाय जागोन। नगाव जिल्लानि बरमपुर बियाबनि बेन्दोंआव थानाय खाथियाथलियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। खान्दलियाव सानफ्रोमबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाया ओनसोलाव गिख्रंथाव महर लादों आरो थागिरि रायजोफोरखौ गिख्रंहोदों। थांनाय दानसेसो सिगांनिफ्रायनो खान्दलियाव हाग्रानि मैदेरनि उदखारा लान्थ्रियै सोलिगासिनो दङ। दिन हाजिरा खामला बैनानै जाग्रा माखासे थागिरिफोरा सानफ्रोमबो हरावनो आखायाव लावथि, जं, बमा, पाटाका बायदि लानानै हाग्रानि मैदेर होनो गोनां जादों। बेनि गेजेराव दिनै खान्दलियाव मोनब्रै नखराव हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै थेर-बेथेर खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला खान्दलि हाजोनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेर फालोनिफ्राय गावस्राबोनाय मासे दान्थाल मैदेरा खान्दलि नबरुपा गामियाव हाबफैनानै थांनाय सानथामनिफ्रायनो उदखार खालामबोगासिनो दङ। बे जाथायाव गामिनि मोनब्रै नखरनि न'-बां धोन सम्पथिफोरा थेर-बेथेर जादों। सानथाम सिगाङाव निरन बसुमतारीनि बाख्रि आरो थाग्रा न'खौ हाग्रानि मैदेरा थेर-बेथेर खालामलांदोंमोन। अरां पुलिसआ गोबांथार बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै फालांगिरि हमदों। अरां पुलिस थानानि मोखाङावनो पुलिसआ सिग्रोमनानै गंसे बेसेन गोसा गारिनिफ्राय 136.43 केजि गान्जा जब्द खालामदों। बेजों लोगोसेनो सानै फालांगिरिखौबो हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला अरां थानानि असि शरद चन्द्र कलितानि दैदेननायाव सिग्रोमनानै WB743251 नम्बरनि साफारि गारिनिफ्राय गोबांथार बिबांनि गान्जाखौ जब्द खालामदों। नसुं रायजो अरुणाचल प्रदेशनिफ्राय स्माग्लिं खालामनानै माजबाद फारसे लाबोदोंमोन गान्जाखौ। बबेखानि हमजानाय सानै स्मागलारखौ माजबादनि दिमासां गामिनि सोमला बसुमतारीनि फिसाज्ला 27 बोसोर बैसोनि बिजय दैमारी आरो मगर दैमारीनि फिसाज्ला 28 बोसोर बैसोनि सोमखोर दैमारी होननानै सिनायथिनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला गान्जा स्माग्लिं खालामनानै लाबोनाय साफारि गारिखौ पुलिसआ सिग्रोमनाय समाव लाखिनो बिथोन होदोंमोन। नाथाय बे समावनो दुथांफोरा पुलिसखौ सौख्लायनानै खारलांनो नाजादोंमोन। धेमाजि जिल्लानि सिलाफोथाराव बिजेपि दैदेनगिरिनि गुन्डागिरि। सिलाफोथार नोगोर खुंथायनि वार्ड कमिशनार दिनेश दासनि नखरा सिलाफोथार ओनसोलखौ नागारनो हुमखि होदों। वार्ड कमिशनारनि न'आव बिजेपि दैदेनगिरि बिपुति भयाननि दैदेननायाव गुन्डाफोरनि मोनसे हानजाया गाग्लोबदोंमोन आरो बुदोंमोन। जाय जाथाया सिलाफोथार ओनसोलाव मोनसे गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। दिनेश दासजों लोगोसे गासै 9 वार्ड कमिशनारआ बिजेपिजों सामलायजानाय सिलाफोथार नोगोर खुंथायनि आफादगिरिनि बेरेखायै फोथायनाय गैयै थांखि दैखांदोंमोन। जायनि फिथाइ महरै बे जाथाया मंगलबारनि सानजौफुआव जादोंमोन। बे समावनो वार्ड कमिशनार दिनेश दासनि बिसि दीप्ति दासआ सिलाफोथार पुलिस थानायाव रायजो बिजेपि युवा मोर्चानि मावफुं सोद्रोमा बिपुति भयाननि बेरेखायै केस होदों आरो सांग्रां रायजो राजाफोरा हिन्दी सावथुननि मुङाव बिजेपि दैदेनगिरिफोरनि बे अनागारि खालामनायखौ गोख्रोङैनो सोंखारिदों। गसाइगाव जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव गसाइगाव जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासै 9 ब्लकनि आइजोफोरखौ लानानै आइजो बिपिएफनि सांग्रांथियारि मेल जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों मिरु बिपिएफनि सोद्रोमा मालती रानी नार्जारिया। बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो इएम रन्जित बसुमतारीनि सायाव गोख्रोङै बेफ्रुसार बिबुंथि होयो आरो बुङो प्रमद बर' दैदेननाय सोरखारा फैलार सोरखार। प्रमद बर' सोरखारा जेबो खामानि मावनो हायाखै होननानै फोरमायो। लोगोसे बिपिएफनि आइजोफ्रा दिनैसिम गोख्रोङैनो दङ आरो बिपिएफनि आइजोफ्रा सासेबो इउपिपिएलआव जयनिं जाहैयाखै। अदेबानि बिपिएफनि आइजोफ्रा गोख्रोंसिनसो जादों आरो खामानि मावदों होननानै फोरमायदों मालती रानी नार्जारिया। गोजोनथाव रादाब गागि लिरगिरि नन्देस्वर दैमारिनो देग्लाय 2023 मायथाइनि बर' रावजों लिरनाय गांसे सुंद' सल' बिजाब जिउ सफरनि दाखोनखौ साहित्य अकादेमि बान्था फोसावदों।
मख'नो गोनांदि गागि लिरगिरि नन्देस्वर दैमारिया गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिफाननिफ्राय आजिरा मोनदोंमोनब्लाबो गावनि लिरनाय हुदाखौ नागाराखैमोन आरो बर' थुनलाइयाव गोबां बिहोमा होबोदोंमोन। मोनसे समाव बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि बिबानखौ रुजुनबोनाय गागि लिरगिरि नन्देस्वर दैमारिया देग्लाय 2023 मायथाइनि साहित्य अकादेमि बान्था मोननो हानायाव बर' रेबग्रा जथुमा जोबोरैनो गोजोनग्लायनाय फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।